Belanya wana masingta coba kotorung sinai Tirpura. Saklai reka buskang 28 tarik Februari cimi saya nung yake hanggar striking sinai. Abobo hani bubagera tabuk buskang 28 tarik Februari cimi. Sini diperasani bagai bubagera te calia nung lia coba kotorung sinai. Diperasani bagai bubagera sakni langma diwino diperasano phioknani lama sainaka. Hatai kotora tabuk ni simina tiar ungwaja. Abu kaisa coba kotor Tirpura hayung ni bubagera caya nung ya. Coba kaimani laibuma storywo sejak tangsinai kenanya di hatai kotora im babu ronjon tamu saka फाइनाय समबार 27 तारिखो बुबाग्रा खुद हायै र हांगार स्काई खाइनाय बरमुरा हाथाय कतरो बनि बागै ताबुक जागा लोकेशन एलै दङ जतन नायलै दङ जागा जे महाराष्ट्र बुसुकबार माने सेंट्रल दिल्ली रेंगे एग्रीमेंट खेनानि कौमानी जे साल क्लाउक मा चौनाय सिनी दंखा किंतु बरो जोंनो थंगी दंखा पॉलिटिक्स थे दंखा आबन बये चिनी बुबाग्रा वानसुगिनायखा एकमात्र चिनी उपायता मावनाय त्रिपुरासारनि हामपान्दा ता मावनाय त्रिपुरासारनि भविष्यत ता मावनाय एवं त्रिपुरासारनि चिनी नेक्स्ट जनरेशन नि भविष्यत चिंता केनो चिनी बुबाग्रा बो डिसिजन मालाखा बं थैया साक जरानी माने चाया नुयावैनो थांसिनाय त्रिपुरासाराव बाय बं फाइट खेनाय जे बिनि साक बिनि रांमा तंसाङा आबहायके बं जतो न साक्लाय रिखा आबहाय न तिनियो चौ मा फाइका ओ जागाव हाथाय कतरो र फाइये चिनि स्ट्राइक चिनि अनसन खे बरो चौ पूरा रोड ब्लॉक खे न बरो चौ तंगैने जतो त्रिपुरासाराव न kusung माने चांग तंगनाय त्रिपुरासारावनो जों गयो जोंबाय फायदि जोंबाय सापर्ट जोंनो सापर्ट केदि महाराष्ट्रनि वानसुक थानसानि माध्यम जत फाय महाराष्ट्र नांख्रु फायदि आं आबनो गयो जत त्रिपुरासा सं तंनायनो जों फायदि चिनि माइथैनो चिनि अधिकारनो जोंबो गणतांत्रिक भाबे डेमोक्रेसी वेव जों आंदोलन थे जों चिनि माइथैनो दाबि खेलानाय आबनो चिनि मूल उद्देश्य आर्मी जतो चिनी त्रिपुरासारावनो जों गयनाय जे रवत शुधु जों त्रिपुरा मथा पार्टीया जतो जेकुनो पार्टी पक्षेतो निनि भविष्यत ता मावनाय निनि फ्यूचर ता मावनाय निनि जेनेरेशन ता मावनाय आबनो वानसुगे जों सामु मातांलायनाय आंनि जों केहानि एगेन्स्ट होया चिनि माइथैनो चिनि अधिकारनो जों साये जों मालानाय आबसे चिनि वाइचुगो आर्मी महाराष्ट्र चिनि जतोनि बुफा जतोनि गार्जेन चिनि महाराष्ट्र जतोनि खासुसा बचिन बये बेले कष्ट बुंखा बिनि साग शरीरावनो जों नाये जोंबो बारि केम खाव दुखौ खाव माखौ दामै मले दिनि राजबारियो बुं गाहामाखे तंमैमो जागाव बदिमा लामा राव फायो बुं जाया नंया बेले के दुखौ माखौ amaya ang त्रिपुरासाराव न कोयो हाइपेदी महाराष्ट्र नांगौ सुनो हाम